खुलुमबाय आं मुस्रि सुशान्त नार्जारि दिनै आं नोंथांमोननो माबोरैबा गभर्नमेन्टआ सुबुंफोरनि मोजां खामानि मावसिननानै होनो हागोन बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों। बेनो जाहैबाय जे गभर्नमेन्टआ सिगाङावनो बे आसाम गभर्नमेन्टआनो जाथों बा बिटिआर गभर्नमेन्टआनो जाथों जायफोरनाखि दा गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ बिथांमोना सिगाङावनो जे सुबुंफ्रा पाब्लिकआ मा जेंनाजों मोगा मोगि जागासिनो दङ मा जेंनाजों फेस जागासिनो दङ बेखौहाय सिगाङावनो रिसार्च खालामग्रोनांगोन आरो बिनि उनाव बे जेंनाफोरखौहाय माबोरैबा जोङो सुस्रांनानै होनो हागोन बेखौहाय जोङो मोनथिनांगौ आरो मोनथिनायनि उनाव बेखौ जोङो मावनो नाजानांगौ। दिनैहाय जोङो एसे साननानै नाहरब्ला जोङो मेनलि मायाव प्रब्लेम जानानै दङ गोबां प्रब्लेम खिन्थु बुंनो बांसिन प्रब्लेम जानानै दं होनना बुङोबा आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम जे खामानि मोनै जेंना बे मोनसे बिराद गिदिर जेंना जानानै दङ होननानैहाय आङो मोनदाङो बा नुयो बा रिसार्चनि गेजेरजों खालामबाबो बेखौनो मोनखागोन। मानोना बोसोरावनो गोबां आनएमप्लयफ्रा जोनोम जाबाय थायो। दा बेनिखायनो जोङो मा खालामनांगोन बे आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौहाय जों सुस्रांनो थाखाय आंनि मथेब्ला जे बिबानाव थानाय जायफोरनाखि गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना गोबां जे कम्पानिफोर दं वर्ल्डनि कम्पानिफोर इण्डियाननि कम्पानिफोर टप कम्पानिनि सिइअफोर एएमडिफोर बा बिगुमाफोर अनारफोर बिसोरखौहाय लोगो हमनानै जोंनि बे जायगायावहाय फेक्टरि बा इन्डास्ट्रि गायसननो बिथांमोनखौ बुंनांगोन बिथांफोरखौ जोंनि बे जायगायावहाय इनभेस्ट खालामनो बुंनांगोन आरो बेजों लोगोसे जे बार्डिं एन्टारप्रेन्योर्स जायफोरनाखि माने इन'भेटिभ माबा मोनसे आइडियाजों माबा मोनसे कम्पानि खालामनो नागिरदों बा खालामगासिनो दङ दा बिथांमोनखौ फाइनान्सियेलि हेफाजाब होनांगोन। अब्ला माने जोंनि गोबां आनएमप्लयड जे जानानै दङ बिथांमोना बेवहाय खामानि मावनानैहाय गावसिनि बे खामानि गैयै जेंनाफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। दिनैहाय इण्डियायावनो गोबां कम्पानि दं टाटा होनना बुं रिलायन्स होनना बुं बिदिनो आदानि ग्रुप गद्रेज होन आमुल होन गोबां कम्पानिफोर दङ। दा बिथांमोनखौ बा कम्पानिनि मालिकफोरखौ जोङो लोगो हमनांगौ आरो बिथांमोनखौ जोंनि जायगायाव फैनानैहाय कम्पानि गायसनफैनो खावलायनांगौ। निस्सय 1000 जन जोङो लोगो हमो एटलिस्ट 100 जन बा 50 जन 22 जन मानसिया जोंनियावहाय फैनानै कम्पानि गायसनफैगोन अब्ला जोंनि गोबां लाइमोनफ्रानो बेवहाय खामानि मावनानै जानायनि सुबिदा मोनगोन आरो जोंनि दा इयुथफ्रा गोबाङानो बाहेरायाव थाङो बिथांमोन बे थांनायखौ बन्द' खालामनानैहाय जोंनियावनो लाखिजोबनो हागोन। आरो सोलोंथाइयाबो ओरैबायदि जानांगौ जे माब्रैबा मा सोलोंथाइया माने गोबाङानो जोंना लेखा गोरोंबाबो माने इमप्लयेबल नङा गोबाङानो इमप्लयेबलनि खामानिखौबो बिसोरबो रोङा। दा माब्रैबा जोङो इमप्लयेबल फरायसाफोरखौ जोङो सोरजिनो हागोन दा बेखौ नोजोर होनानै जोङो सोलोंथाइफोरखौबो लाहोनांगौ। बयबो सोलोंथाइया ओरैबायदि जाबाय खामानियानो गैला दा बेफोरबायदि सोलोंथाइखौ जों लानानैहाय लाब गैया। दा बेनिखायनो जे सोलोंथाइखौ लायोब्ला जोङो जेरैखिजाबाबो माबा मोनसे थांनानै थानायनि माबा मोनसे मावनानै जानो हाथारगोन बेबायदि सोलोंथाइखौ जोङो जोंनि जायगायावहाय इस्टाब्लिस खालामनांगौ। आरो बिनि सोमोन्दै जुदि एसे मोजाङै मोनथिनोब्ला माखासे गोबां बिजनेस कनसालटेन्टफोर दङ जेरै डक्टर बिबेक बिन्द्रा बिथांजों गोबां हाजार एन्टारप्रेन्योरफोर दङ। दा बिथांमोनजों जोङो रायज्लायनानै जोङो मा खालामनो हायो रायज्लायनानै जोङो कम्पानि सिइअ एमडि अनारफोरजों
खौहाय जोङो जोंनि जायगायाव लाबोहोनो हायो आरो जोंनि बे जायफोरनाखि खुंगिरियाव दं बिथांमोना गोबां जायगायावबो बेरायनांगौ आउट अफ इण्डियायाव थांनांगौ आउट अफ इण्डियायाव गोबां गिदिर गिदिर कम्पानिफोर दङ जायखो गुगोलखौनो होन बा फ्लिपकार्टनिखौनो होन फ्लिपकार्टखौथ' दा गुबुन कम्पानिया बायबाय नालाय बिनि उनाव गोबां कम्पानिफोर दङ दा बिथांमोन बैसोर कम्पानिया जुदि जोंनि बे जायगायाव गायसनफैयोबा गोबां आनएमप्लयडफ्रा बेवहाय खामानि मावनानैहाय जानो हागोन दा आङो गभर्नमेन्टखौ बेखिनिखौ खावलायनानै बे भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों